হয় গাহৰি তাৰ ভিতৰত 15% মৰি থাকে গাহৰি And to grow them, we need to feed them. And we feed them until slaughter 280 kilograms per slaughtered pig. Okay. आरो जोङो बेखिनियावनो बुंनो नागिरदों जे अमाखौ फेदेरनायनि बा अमानि मोनसे जितु बुथारनायनि सिगां बा फाननो जानायनि सिगां जों अमाखौ 280 केजि सो जाहोनांगौ जायो आरो जाहोब्लासो जों माने बे फाननो हानाय अबस्थासिम लाबोनो हायो প্ৰত্যেকটা গাহৰিক সৰুৰ পৰা ডাঙৰলৈ যেনেকৈ বজাৰলৈ বিক্ৰী কৰিবলৈ যায় তেতিয়ালৈকে 280 কিলো দানা খুৱাব লাগে দৰকাৰ হয় But we have a big problem because there are so many people in the Netherlands and the population is increasing that we have now competition with the pigs and the people who live there. So we have an overpopulation and that causes also, they also think that pigs smell bad, that they pollute the environment and that we don't take good care of the pigs. नाथाय बेखिनियावनो जोंहाबो मोनसे प्रब्लेम दङ जों माने मानसिफोरा फिसा हादोरावनो जेहेतु 1.80 लाख जोंनि माने सुबुं अनजिमा बेखिनि मानसि आरो लोगोसे जेहेतु जोंनि अमानि जितु आबाद बेबो देरलांगासिनो गतिके मानसि आरो अमानि गेजेराव मोनसे कम्पिटिसन बायदि जालांदों दा बेखिनियावनो मा जादों जे मानसिफोराबो बारायलांगासिनो अमायाबो बारायलांगासिनो गतिके बेखिनियाव मोनसे माने गाज्रि थासारि मोनसे फैदों जाय माने गाज्रि मोनामनाय नङा होमबा जोंबो मिथियो अमा गन्द्रा खाथियाव थायोब्ला माबायदि खाथिनि मानसिफोरा माबायदि उसुबिदा मोनो मोनामनाय सोमजिना सोमजिया बेफोरखौ जों गासैबो मोजाङै मिथिगौ आरो लोगोसे जायगायाबो एसे गाज्रि जाया नङा जाथारोआनो बेखौ जों मिथिगौ তেওঁলোকৰ দেশখন সৰুকৈ মানুহ বাঢ়ি গৈ আছে গাহৰিৰ সংখ্যা কমি গৈ আছে আৰু বহুতে ভাবে কি গাহৰিখিনি ভালকৈ ডাঙৰ নকৰে আৰু পলিউশ্যনো বহুত হয় গাহৰি ইণ্ডাষ্ট্ৰিটোৰ পৰা মানে গাহৰি ইণ্ডাষ্ট্ৰিটোৰ পৰা বহুত প্ৰব্লেম ফেচ কৰি আছে তাতে So our pig numbers go down. बेनिखायनो जोंनि अमानि माने जितु आबाद बे नाम्बारा एसे खमिलांगासिनो आरो ग्राफआ These are pregnant sows, so we let them go freely inside. बेयो गासैबो गर्भवती माने प्रेगनेन्ट जायखौ जों होनना बुङो प्रेगनेन्ट अमाफोर बेखायनो जों बिसोरखौ माने फ्रियै माने जेराव मेराव बेरायथिंनो होयो खाबथानानै लाखिया প্ৰেগনেণ্ট গাহৰি যোনখিনি অলপ ফ্ৰীলি মুভ কৰিব দিয়ে And this is a farrowing room. So in every pen, is sound, as you can give birth to the pig. There's like 52 pens in one room. बेयाव जों नुनो मोनदों बेयो मोनफा मोनफा खथा आरो बे खथायाव खमसे खम 52टा माने 52टा खथा दङ आरो जेरावबो गासैबो खथायावनो जों अमा माफायै माने अमा बे प्रेगनेन्ट अमाफोरखौ होनदों आरो बेखौ माफायै दोनो जाहाथे बिसोर फिसा आजायनो हायो आरो এইটো প্ৰেগনেণ্ট গাহৰি যোৱা তেওঁলোকৰ ৰুম এটা তাতে 52টা ৰুম ৰাখে আৰু সিমান নম্বৰ গাহৰিও ৰাখিব পাৰে এনেকুৱা এটা ৰুম And this is something that we use, and I think it's very good to have it. And then because it's a picnic nest. अच्छा बेयाव रायजोफोरा नुदोंना बे पिक्चारखौ बेयो थारमाने बिमाजों आरो फिसाफोरजों जों बयबो मिथिगौ जे अमाया जन्म जाबाथाय माने अमा बिमाया माब्लाबा उन्दुसिनो माब्लाबा नङा होमबा जायनि थाखाय गोबां अमा फिसाफोरा थैलाङो दा बेखिनियाव जों मा खालामो जे अमा बिमाखौ एसे एक्सट्रा दोननानै खिन्थु खाथियावनो जाहाथे अमा बिमानि सिङाव फैया बा उन्दुसिन जाया बेनि थाखाय जों मोनसे अमा फिसाफोरनि थाखाय जायगा बानायो বাওঁফালৰ ৰুমটো ক্ৰিপ বুলি কোৱা হয় তাত নতুনকৈ জন্ম হোৱা যোনকেইটা পিগলেটছ থাকে অলপ গৰম বিচাৰে সেইকাৰণে এইটো এনেকৈ বনায় যাতে পিগলেটখিনি এনেকৈ বেলেগকৈ থাকিব পাৰে আৰু মাইকী গাহৰিজনীও বেলেগকৈ থাকিব পাৰে After weaning, when they are away from the sow, we house them in smaller pens together with a solid floor over here and feeding over there.
आच्छा जेब्ला अमा फिसाया जेब्ला गाखिर गारगोन जेब्ला बिमानिफ्राय जों साइड खालामब्ला जों बेखौ बेफोरबायदि खथा माने बानायनानै दोनो जेराव माने अमा फिसानि गासैबो फेसिलिटिफोरखौ जों होयो आरो दा जेराव बैयाव पाइप नुदोंना रायजोफोरा बे पाइपजों दै गयो आरो बिसोरनि जानायनि थाखाय बे खनायाव नुदोंना जायगा एसे बेयाव जों जाग्राखौ दोनो 30 दिन মানৰ পাছত যেতিয়া লেকটেশন পিৰিয়ড খতম হয় গাখীৰ খোৱা পিৰিয়ডটো শেষ হয় পিকলেট কেইটা আনি বেলেগকে এটা ৰুমত থোৱা হয় তাতে পানী খোৱাও পাইপ বনাই দিয়া হৈছে আপোনালোকে দেখা পাব And over here are the finishers. And they are quite heavy because next week they're going to slaughter. And then they have to weigh from 120 to 125 kilograms. आच्छा बेखिनि अराय जेब्ला पिक्चारखौ नुदोंना अमा खायसेफोरा सिखारनो हायाखै अर्थात बे अमाफोरा गासैबो थारमाने बेदरनि थाखाय रेडि जाबाय बुजिदोंना आं मा बुंनो नागिरदों माने बुथार जासिगोन आरो बारा गोबाव गैला फाननो रेडि जाबाय आरो बे माफा अमाया मासेयाव मटामटी 120 निफ्राय 125 किल'सो जानानै माने रेडि जाबाय বজাৰত যোনটা বিক্ৰী কৰিবলৈ বা কাটিবলৈ ধৰি দিছে এইকেইটা বেলেগকে এইটো ৰুমত হয় 120-125 কিলো মান হয় ইহঁতৰ বজাৰত লৈ যোৱা হয় But here we come to a problem because the pigs age feed they eat like 2 to 2.5 kilograms of feed per day. But with this amount of feed, they grow 1 kilogram, but they also produce 3 kilograms of manure. So feces and urine. आच्छा बेखिनियावनो मोनसे एसे माने प्रब्लेमा मा बिराद गिदिर नङा माफा रेडि जानाय अमाया जानायाव सानसेयाव बहुत जायो 2 किल'निफ्राय बा 2.5 किल'नि पर्यन्त बिसोर जायो किन्तु बिसोर देरनायाव एसे खम देरो माने आं बेखौ माबा नेगेटिभलि बुंनो नागिराखै मटामटी 800 ग्रामनिफ्राय 1 किल'सोल' देरो बिसोरो किन्तु बेखिनियाव जोंहा मुलाम्फाया जे बिसोरो 3 किल' माने 3 किल' फिसेस माने अमा खिया बिराद गाज्रि नङा अमा खिया मोनसे रोखोमनि हासारबो आरो बे अमा खि लोगोसे इउरिन 3 किल'सो बिसोरो माने खिगारो आरो গাহৰিবোৰে ডেইলি 2 পৰা 2.5 কিলো দানা খায় হ'ব কিন্তু তাৰ পৰা 1 কিলোহে মাংস মানে ওলায় আৰু তাতে আৰু প্ৰব্লেম হয় কি 3 কিলো পাইখানা মেনিয়ৰ ইউৰিন ওলায় এইখিনি ডিসপোজ কৰা এটা বহুত প্ৰব্লেম হয় থাকে So if you have 2,000 finishers times 3 kilograms, is 6,000 kilograms of manure per day times 365 days in a year. So you can calculate that is 6 times 4, that's 200,000 kilograms of manure which you produce. आच्छा बेखिनियावनो बुंनो नागिरदों जुदि नोंथांनि आखायाव बा नोंथांनियाव जुदि 2000 तासो अमा बिदि रेडि जानाय अमा दं आरो बेयो जुदि सानसेयाव 3 किल'सो खिगारोब्ला अर्थात 2000 आरो एखि सानजाब्ला 3 किल' सानजाब 6000 गारगारनाय जायो जोंना नङा होनबा बेनो যদি আপোনালোকে এখন তেওঁলোকৰ যে ক'লে এখন পিক ফাৰ্মৰ নেদাৰলেণ্ডছত 2000 টা মান গাহৰি থাকে 2000 গাহৰিৰ পৰা ডেইলি 3 কিলো যে পাইখানা ওলাব 6000 কিলো ডেইলি আৰু বছৰত কিমান হ'ব এইটো আপুনি ভাবিব পাৰিব You cannot just drop it in the fish pond. बेखौ नोंथाङा खालि डाइरेक्टली माने मा होनो नानि फुख्रियाव जों गारगारनो हाया पुखुरीत डाइरेक्टली पेলাই দিব নোৱাৰে So we have increasingly big farms. We have on average 100 cows in a cow farm. We have on average 840 goats in a goat farm, 800 cows in a sow farm, 30,005 hens for laying eggs in a chicken farm. नेदारलेण्डनि मानसिफोरा गोबां मानसियानो माने बेफोरबायदि फार्मिं अर्थात जिब जुनारनि आबाद मावनानै मोजां मोनो जोंनियाव खमसे खम 108 मा होनो बेखौ डायरी फार्म माने मोसौनि फार्म आरो बेजों लोगोसेनो 840 तासो फार्म दङ बोरमानि
ओमफ्राय अमानि 800तासो बे अमा बिमा प्रेगनेन्ट बिमानि बेफोरनि एक्सट्रा फार्म दङ जोंनियाव आरो लोगोसे मथा-मथि 35,000तासो दाउ आबादनि माने फेसिलिटी जोंनियाव दं তেওঁলোকৰ নেদাৰলেণ্ডছত এখন ডেইৰী ফাৰ্মত 108 জনী গৰু থাকে গোট ফাৰ্ম এটাত 840টা মান গোট থাকে ছাগলী পিগ ফাৰ্ম এখনৰ 800টা চাউ থাকে আৰু এই পোল্ট্ৰি ফাৰ্মবোৰত 35,000 মানে 35,000 মুৰ্গী থাকে And what we do with that, we produce more food for humans than we can eat ourselves. So we sell a lot of that product to other countries. आरो बेखिनियाव बुंनो नागिरदों जे बेखिनिनिफ्राय जिखिनि गाज्रिखिनि बुस्थु ओंखारो बेजों जों जोंनि जिउ राहायावबो जों गोबां मुलाम्फा जानो हायो তেওঁলোকে যিমান মাংস প্ৰডিউস বছৰত হিমান মানুহ তেওঁলোকৰ লাগে মেক্সিমাম মিট কণী গাখীৰ যিমান প্ৰডিউস হয় মেক্সিমাম এক্সপোৰ্ট হয় কান্ট্ৰিৰ বাহিৰত And also the feed that the animals need, we cannot grow that ourselves. We need to buy it from other European countries or even from South America, which is a long way. आচ্ছা बेखिनियावनो बुंनो नागिरदों जे बे जुनारफोरनि थाखाय जिखिनि जाग्रा मुवा बेसाद एबा आदार बे आदारखौ जोङो